खुलुमबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बयजोंबो मिथिजानाय समाज सिबियारि बर' बिजोंनि फोरोंगिरि जगेन्द्रनाथ बर'नि रुंसारि अदालगुरियाव बुथारनानै फबना दोननाय गोथै देहा मोनदों बाक्सा जिल्लानि बरमायाव दैमायाव दुगैनो थांनानै सासे गथ'नि जिउ खहा दमदमा पाम्पनैपाराव सिलिन्डार बेफ्रुनानै हौवा हिन्जाव गोब्राब जोखोम बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि आलामनि सान्तिपुर गामियाव मोब्लिबनि अर नांनानै गोबां रांनि सम्पति खहा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि आलामनि सान्तिपुर गामियाव मोब्लिबनि अर नांनानै गोबां रांनि सम्पति खहा सान्तिपुर गामिनि बिजेन बर'नि न'आव थांनाय शुक्रबार 22 मार्च खालाराव हरनि 8 बाजिसो रिंगायाव मोब्लिब सर्ट सार्किट जानानै अर नाङो दबथायनो हायै अरा न'खरनि गासैबो बेसेन गोसा सम्पदफोरखौ खहा खालामो होनना मिथिनो मोननाय जादों न'खरनि सुबुङा जोंनिसिम फोरमायथि हरनाय बादिब्ला बिजेन बर'नि बिसि सपना बसुमतारिनि मेट्रिक सार्टिफिकेटनिफ्राय लानानै बिए आनजादसिम गासै सार्टिफिकेटफोरा सेवहांगार जायो खामनाय जाथायाव 10,000 रांजों लोगोसे सना रुफा आलना पालें सियार टेबोल गासै मुवा बेसादफोरखौ लानानै 3,50,000 रांनि सम्पति खहा जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दमदमा पाम्पनैपाराव सिलिन्डार बेफ्रुनानै हौवा हिन्जाव गोब्राब जोखोम दमदमा पाम्पनैपाराव सिलिन्डार बेफ्रुनानै हिट एन्ड पन्डित आरो बेनि बिसि प्रियबाला देवी सानैबो गोब्राब जोखोम जादों फायर ब्रिगेड आइफेले माने पानी मारिছে আমার অর্ধ নির্মিত অবস্থা ফায়ার ব্রিগেড আইফেলে ইহতে মানে দেখলি ব্যবস্থা করেছে আর যেটু ফুল আমি লগাও সেটু ফুল আমি নাপাও বিজে থাকে কিন্তু মই কব বিচাৰো অগ্নিকাণ্ড কোন কোন আহত অগ্নিকাণ্ড হয়েছে প্রিয়বালা দেবী গীতার পণ্ডিতৰ মানে খনিয়ে প্রিয়বালা দেবী बिसिनि देहाया फ्राय खामजोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों फुंबिलिनि 5:24 रिंगायाव अर नाङो आरो बेवहाय हिट एन्ड पन्डितनि न'आव थानाय धोन सम्पतिया खामनानै सेवहांगार जालाङो उनावहाय अर खोमोरग्राया 1 घन्टानि उनावसो फैनानै अरखौ खोमोरफैयो होनना मिथिनो मोननाय जादों जोंनिसिम बावैसो खौरां मोनफैनाय बादिब्ला हस्पिटालाव हिन्जावा जिउ एंगारो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों राङापालिनिफ्राय सनन्त बर' बिथाङा बाक्सा जिल्लानि बरमायाव दैमायाव दुगैनो थांनानै सासे गथ'नि जिउ खहा बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं कालजार गामिनि रबेन सर्गियानि सासेल' फिसाज्ला मुन्ना सर्गियारिया थांनाय 22 मार्च खालारनि फुंबिलियाव लोगोफोरजों हलिनि गाब गेलेनो थाङो गाब गेलेखांनानै बरमायाव थानाय मरा पागलदिया दैमायाव बिसोर दुगैबाय थानायावनो हरखाबनो मुन्ना सर्गियारिया गोथौ खराव गोग्लैलाङो आरो दैनि गेजेरावनो नांथानानै थायो ঘটনাটো ইয়াতে হৈছিল নেকি হয় স্যার ইয়াতে হৈছিল আমাৰ কালচাৰৰ ল'ৰা আছিল ৰবেন শইকীয়াৰ আছিল মুন্না শইকীয়াৰী जायगानि रायजोफोरा गोबाव सम नागिरनायनि उनावसो मोनो आरो हाखु दाखु बरमा आदर्श देहा फाहामसालियाव लांनाय जायोब्लाबो देहा फाहामगिरिया हौवासाखौ थैबाय होननानै फोसावो ओजोंहाय जायगानि सुबुंफोरा अजद दैखांनाय बादिब्ला जाय जायगायाव जाथाया जानो मोनो बै जायगायाव थामहिनबा मरा पागलदिया दैमायाव सोरखारनि गनायथि मोनालाबासिनो भबेन तालुकदार मुंनि सासे सुबुं आजावनाय खामानिखौ सोलिबाय दङ मा जाहोननि थाखाय सोरखारनि गनायथि नङालाबासिनो हा खुरखानाय खामानिखौ खालामबाय दङ होनना सुबुंफोरनि गेजेराव फिनजाथाय सोमजिखांदों ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां अदालगुरियाव बुथारनानै फबना दोननाय गोथै देहा मोनदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं डिमाकुसियाव भारा लानानै थानाय सोनाब बंग रायजोनि कचबिहार जिल्लानि जराय खितलिपाटनि थागिरि नयन दास 35 एखे रायजोनि साहा रामपुरनि थागिरि रजनी बर्मननि फिसाजो साधना बर्मनखौ 7 बोसोर आगोल हाबा लायो उनावहाय डिमाकुसियाव खामानि मावनो भारा थाफैयो भारा थानाय न'नि साखाथिनि सुबुं जितेन दैमारिया मोनथिहोनाय बादिब्ला नयन दासआ मोनाबिलियाव हिन्जावखौ निसा बेसाद लोंनानै सम सम अत्याचार खालामबाय थायो जाउनाव साधना दासआ अरुणाचलाव खामानि मावनो थाङो उनावहाय नयन दासआबो बिसिजों अरुणाचलाव खामानि मावफाहैयो नाथाय थांनाय 16 मार्च खालाराव नयना डिमाकुसियाव बिमानिसिम फन खालामनानै बुंहरोदि बियो बिसिनि उन खर'थिं जोखोम खालामदों होनना जोखोमा बांसिन जानायना देहा फाहामसालियाव लांनो बिमानियाव फैसा बिहरो खायसे समनि उनाव नयन दासआ फिन फन खालामनानै साधना बर्मना थैबाय होननानै खोन्थाहरो उनावहाय हरनि समाव गोथै देहाखौ टंलासिम लाना फैनानै डिमाकुसिनि काला दैमानि सेरनि गोथैसालियाव फबना दोनफैयो उनावहाय जितेन दैमारिया नयननि बिमानियाव सोंफैनायाव मोनथिना मोनोदि साधना दासखौ नयना बुथारबाय उनावहाय नयन दासनि बिमा आरो सानै गथ'खौ लानानै खारखोमायो उनावहाय सोनाब बंगनिफ्राय पुलिसफोरा फैनानै जायगानि पुलिसनाव जगाजग खालामो होनना मिथिनो मोननाय जादों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा बयजोंबो मिथिजानाय समाज सिबियारि बर' बिजोंनि फोरोंगिरि जगेन्द्रनाथ बर'नि रुंसारि
बोखावजायै नलबारि जिल्लानि दिगेलि ओनसोलनि रतनपुर गामिनि मन्थि जानाय समाज सिबियारि दिगेलि मध्य इंराजि फरायसालिनि बर' बिजोंनि आजिरा मोननाय आयदा फोरोंगिरि जगेन्द्रनाथ बर'आ थांनाय 22 मार्च खालाराव जोबथा हांबोयो। गुवाहाटीनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव जोबथा हांबोयो होनना मिथिनो मोननाय जादों। रुंसारि बर'आ गोलाव समनिफ्रायनो देहायारियै मोजां नङामोन। बिथांनि सोरगोआरि जानाया दिगेलि ओनसोलाव अखोराङाव दुखुनि गोसोम जोमै साग्लोबहोदों। ओनसोलनि गासैबो रोखोमनि गौथुमफोरा बिथांनो जोबथा सिबिथाय बावो होनना मिथिनो मोननाय जादों। बिथां बर'आ ओनसोलनिफ्राय मोनफ्रोमबो गौथुमफोरजों लोब्बा थानायजों लोगोसे मैखोम बिबानफोरखौ बानस'नायमोन। थैनाय समाव बिथाङा सानै फिसाज्ला, सानै फिसाजो, सानै बिजामादै आरो फिसौला फिसौजोफोरखौ बे संसाराव गालाङो। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।